खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ कान्चनजंगा एक्सप्रेसआव निउ हाफ्लंआव मैसोनि फालोखौ सौग्रावो, मा 8 जुनारफोरनि जिउ खहा। समबारनि फुङाव निउ हाफ्लंनि साखाथियाव मोनसे सुरंगनि सिङाव कान्चनजंगा एक्सप्रेसआ मैसोनि फालोखौ सौग्रावनायनि जाहोनाव लामदिं बदरपुर हाजो बाहागोआव रेलगारिनि सालायनाया हेंथा जादों। बे जाथाया 6 एप्रिल खालि फुंनि 11:55 रिंगासोआव निउ हाफ्लं हिल स्टेशननि साखाथियाव थानाय 16 नं सुरंगनि सिङाव जादों। रेलवे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बे सौग्रावनायाव माथाम मैसोफोरा जोखोम जायो आरो गुबुन मा 8आ इन्जिननि गाहायाव आरो रेल लामायाव थाबथानानै जिउ गोमायो। रिपर्टखौ मोन्नायनि उनाव रेलवे इन्जिनियारिं बिफान आरो रेलवे प्रटेक्शन फर्सनि मावफारियाफोरखौ जाथायथिलिसिम दैथायहरनाय जायो। हेंथाखौ बोखारनो थाखाय रेलगारिखौ निउ हाफ्लं स्टेशनसिम लांफिननाय जादोंमोन, जायनि थाखाय मावफारियाफोरा लामानिफ्राय जिब-जुनारफोरखौ बोखारनो हायो। नैथि खौराङाव दङ दुखुनांथाव हिट एन्ड रान, गोख्रै खारनाय गारिजों जाब्रबथायाव 4 बोसोर बैसोनि हिन्जावसानि जिउ खहा। मोनसे दुखुनांथाव हिट एन्ड रान जाथाय बाक्सानि बुनबारियाव जायो। गोख्रै खारबाय थानाय बलेर' गारिजों सौग्रावनानै सिम्पी रय मुंनि 4 बोसोर बैसोनि गथ'आ जिउ गोमायो। खौरां मोन्नाय बादिब्ला जेब्ला गथ'आ गावनि न'निफ्राय लामायाव ओंखारलांदोंमोन आरो गारिजों सौग्रावदोंमोन, अब्ला बे जाब्रबथाया जादों। सौग्रावनायनि उनावनो गारि सालायगिरिया जाथाय जायगानिफ्राय खारलाङो। जायगानि सुबुंफोरा गथ'साखौ मुसलपुर देहा फाहामसालियाव लानानै थाङो, नाथाय सौहैनायाव दुखुनि गेजेरजों थैबाय होननानै फोसावो। बाक्सा पुलिसआ गारि आरो बेजों लोब्बा थानाय गारि सालायगिरिखौ नागिरनो थाखाय नागिरनायनि हाबाफारि जागायदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ आसामनि माखासे ओनसोलफोर आरो गुवाहाटीआव IPLनि मेचफोराबो गोबाव जाबाय। रोजा अखा आरो सारन्थाइ बारनायजों लोगोसे मोनसे गोख्रों बारहुंखाया टिहुनि गोबां ओनसोलफोराव गोबां खहा खालामदों। गोब्राब बोथोरनि जाहोनाव गिदिर गिदिर बिफांफोरा गोग्लैदों, मोब्लिब ट्रान्सफर्मारफोरा खहा जादों आरो उखुमफोरा बिरलांदों। टिहुनि खोलायारि ओनसोलफोराव जर'खायै माकिबाहा आरो हरिभांगायाव गोबां अखा जादों होनना खौरां मोन्दों। टिहु हरिभंगा माकिबाहा लामाया होथेनानै सरासनस्रा फोनांजाब राहाखौ हेंथा होदों। बेनि गेजेरावनो गुवाहाटी आरो रायजोनि गुबुन गुबुन बाहागोफोराव गिख्रंथाव बारहुंखा आरो सारन्थाइया जिउआव गोहोम खोख्लैगासिनो दं। बारसापारा क्रिकेट स्टेडियामाव मुम्बाइ इन्डियान्स आरो राजस्थान रयेल्सनि गेजेराव सोलिबाय थानाय इन्डियान प्रिमियार लीगनि मेचआ गाज्रि बोथोरनि थाखाय गोबाव जाबाय, जायनि थाखाय मोजां मोनगिरिफोरा गोनो गोथोनि गेजेराव नेनानै दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ गुवाहाटी पुलिसआ बिधान सभा बिसायख'थिनि सिगां बिहारनि 2 दुथां दाखाइतफोरखौ खायो। गुवाहाटी पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनायाव बिहारनि 2 दुथां दाखाइतफोरखौ नोगोरनिफ्राय हमनो हायो। अजद होनाय बादिब्ला बिसोर 2आ बिधान सभा बिसायख'थिनि सिगां नोगोरमायाव मोनसे गिदिर लुथिनायनि खैसार खालामगासिनो दंमोन। गोख्रैनो खामानि मावनानै सोनाब गुवाहाटी एडिसिपि बिरिन्चि बर'नि दैदेननायाव मोनसे हानजाया जालुकबारी पुलिस थानानि बिबानगिरि अ.सि. मृत्युन्जय दासजों लोगोसे कामाख्या रेलवे स्टेशननि साखाथियाव 2 दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ बिहारनि बेगुसराय जिल्लानि बिकास कुमार सिंह आरो मुरारी कुमार सिंह होनना सिनायथि मोननाय जादों। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बिहाराव बिसोरनि हेंथायै गोबां गोख्रों केसफोर रेजिस्टार खालामनाय जादों, जेराव मुफस्सिल पुलिस थानानि केस नं 653/2023, दरभांगा पुलिस थानानि केस नं 7226 आरो बेगुसराय टाउन पुलिस थानानि केस नं 160/26 दं। दायनिगिरिफोरा सिगाङाव एक्सिस बेंकनि लुथिनाय आरो मोनसे गिदिर गहेना दखानाव लुथिनाय जाथायजों लोब्बा दंमोन। बिथांमोननि सायाव सासे भलिबल गेलेगिरिखौ गुलि गावनानै जखम खालामनायनिबो अजद होनाय जादों। पुलिस बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बिहार पुलिसनि खारिथिनि सायाव बिथा खालामनानै बे 2आ रायजोनि गिख्रंथावसिन दायनिगिरिफोरनि गेजेराव दं। खौरां मोन्नाय बादिब्ला बिथांमोनहा गुवाहाटीनि मोनसे गिदिर जुवेलारि गलाखौ लुथिनो थाखाय मोनसे मावथांखि लादोंमोन।
बिहार पुलिसनि मोनसे हानजाया दिनै गुवाहाटीआव सौफैगोन आरो दायनिगिरिफोरखौ आरोबाव नायबिजिरनो थाखाय बिथांमोनखौ गथायनाय जागोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ कलियाबरनि जायगानि ना फुख्रिखौ गाज्रि आखुनि सुबुंफोरा बिस होदों। कलियाबरनि कुनबारिटल माधबगावनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों, जेराव मोनसे जायगानि ना फुख्रिखौ बिस होनानै गोबां बिबांनि नाफोरा जिउ खोमानो गोनां जादों। बे जाथाया बिसायख'थिजों सोमोन्दो थानाय जाथायजों सोमोन्दो दं होननानै सन्देह खालामनाय जादों। दुथां सुबुंफोरा गोसो जानानै दैखौ बिस होनायनि अजद होदों। सौभाग्य माधव देवालयाव थानाय बे फुख्रिखौ कुनबारिटलनि मुन्ना शर्मा मुंनि जायगानि लाइमोना ना फिसिनो बाहायदोंमोन। मुन्ना शर्मा बिथाङा अजद होदों दि बे खामानिया कलियाबर बियाबाव उदां बिजाथि जितेन्द्र गौड़नि थाखाय फोसावदिंनायाव नांथाबनायनि थाखाय मोनसे खिथेर होनाय हाबाफारि होननानै। जायगानि थागिरिफोरा फुंनि समाव बे जोबस्रांनायखौ मिथिनो मोनो जेब्ला बिथांमोनहा गोबां बिबांनि थैनाय नाफोरखौ सायावनो गोजावनाय नुनो मोनो। बे जाथाया गासै ओनसोलाव दावराव-दावसि आरो जिंगा सिखांनाय सोमजिहोदों, मानोना सुबुं माहारिया बे गाज्रि खामानिनि सायाव गोख्रों नायबिजिरनांगौ होनना दाबि खालामदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ गुवाहाटीआव 24 घन्टानि गेजेराव इरानी गेंखौ हमनो हायो। बशिष्ठ पुलिसआ गोबां सुबुंफोरखौ हमनो हायो। मैया मोनसे गिदिर जाफुंसारनायाव गुवाहाटीआव बशिष्ठ पुलिसआ मोनसे अजद होजानाय इरानी गेंखौ 24 घन्टानि गेजेरावनो हमनो हायो। बे जाथाया सौखुथियाव जादों, जेराव मटर साइकेलाव थानाय सानै दुथां सुबुंफोरा हाथाय बाजारसिम थांनाय समाव सासे आइजोनिफ्राय सनानि चेन सेख'नानै लाङो। जाथायनि उनाव भुगिनांनाय सुबुङा पुलिसनो अजद होदों। गोख्रै राहा लानानै बशिष्ठ पुलिसआ 24 घन्टानि गेजेरावनो दायनिगिरिखौ संदाननानै हमनो हायो। नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि बे हानजाया बिहारनिफ्राय फैदोंमोन आरो नोगोरमानि गुबुन गुबुन जायगाफोराव गोबां दायगोनां खामानिफोराव लोब्बा दंमोन। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बे हानजाया मटर साइकेलजों लुथिनायनि सिगां सिगां थाबायग्रा सुबुंफोरनि थांलाय फैलायखौ नोजोर लाखियो। सिनायथिनिफ्राय बारग'नो नाजानानै बिसोर बाइकनि नम्बर प्लेटआव हाब्रु फुनदोंमोन। पुलिसआ खावनाय सना बायग्रा सासे आरो सासे जुनार दागिरिखौबो खायो, जाय खावनाय मुवाफोरजों सोमोन्दो थानाय फोरमानफोरखौ फोजोबस्रांनायाव मदद खालामदोंमोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ तामारहाटआव मोखांजों मटर साइकेलजों सौग्रावनायाव 3 जोखोम। तामारहाटआव बिजेपिनि मोनसे रेलीनि समाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जायो, जेराव रेली फारसे थांनाय गंनै मटर साइकेला मोखांजों सौग्रावनानै 3 गाखोगिरिया गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंफोरनि मुंखौ मृण्मय रे, रफिक शेख आरो मनरन्जन सेन होनना मोननाय जादों। 3खौबो गिबियावनो तामारहाट गुदि सावस्रि मिरुआव थिसननाय जादों। बिसोरनि गोब्राब हालोदनि थाखाय मृण्मय रय आरो रफिक शेखखौ उनाव गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय धुबरी देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। जाथाय जानायनि दसे उनावनो 6 नं गलकगन्ज बियाबनि बिजेपि दोलोनि बिजाथि अश्विनी रय सरकारा जाथायथिलियाव सौहैयो। बिथाङा थासारिखौ बिजिरनानै गावनो थि खालामदोंमोन दि जोखोम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय लानो थाखाय धुबरी देहा फाहामसालिसिम लांनाय जायो। बिजेपिनि बे रेलीआ बिस्कुरानिफ्राय हाथीधुरा सत्संग मन्दिरसिम जागासिनो दंमोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ बामुनि मैदाम स्लामाव गिख्रंथाव अर, सिलिन्डार बेरफ्रुनायनि जाहोनाव गोबां न'फोर सिलिंखार। गुवाहाटीनि बामुनि मैदाम ओनसोलाव गिख्रंथाव अर जोंब्लावनायनि जाहोनाव थागिबिफोरा गिखांनाय सोमजिदों। बे अरा रेलवे कल'निनि मोनसे बाजारनिफ्राय जागायदोंमोन आरो थाबैनो रेलवे गेट नं 6 नि साखाथियाव थानाय स्लाम ओनसोलाव गोसारदोंमोन। जाथायनि समाव गोबां एलपिजि सिलिन्डार बेरफ्रुयो खामलावो मोनद' बेरफ्रुनायनि खौरां मोनथिनाय जादों। अर खामनायनि जाहोनाव गोबां न'फोरा आबुङै खामजोबदों। खौरां मोननाय बादिब्ला गोहोम गोग्लैनाय स्लाम ओनसोलाव 70 निफ्राय 80सो न'फोर दं। आरोबाव सिलिन्डार बेरफ्रुनायनि खौरां मोननाय जादों। स्लाम ओनसोलनि साखाथियाव गंसे गिदिर हाथाइ दं। अर खोमोरग्रा आरो इमारजेन्सि सिबिथाइफोरा जाथाय जायगायाव सौहैयो आरो थासारिखौ सामलायनो थाखाय खामानि मावगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ बांलादेशआव कचरानि जेंनाया गोथौसिन जालांनो हमदों। 100 निबो बांसिन गथ'साफोरनि जिउ खहा। हरखाब भेक्सिन होनाय हाबाफारिया जागायदों। कचरा गोसारनायनि जाहोनाव 100 निबो बांसिन गथ'साफोरा जिउ खोमानायनि जाहोनाव मोनसे गिख्रंथाव सावस्रिनि आंखालजों मोगा-मोगि जानो गोनां जादों।
हादोरनाङैनो केसफोरा बांलांबाय थानायनि जाहोनाव थासारिया गुबैयै उन्दै गथ'फोरनि थाखाय साननो गोनां जानानै फैदों। गोसारनायखौ होबथानो थाखाय इउनाइटेड नेशनआ बांलादेश सरकारजों लोगो नांनानै हरखाब भेक्सिन होनाय हाबाफारिखौ जागायदों। बे केम्पेइनआ गुबैयै 6 दाननिफ्राय 5 बोसोर बैसोनि गथ'साफोरनि सायाव नोजोर होनाय जादों। मार्च दाननिफ्राय 900निबो बांसिन खसरा बेरामि मोननाय जादों। सावस्रि रोंग'साफोरा बुङो दि बे बेरामा जोबोद गोख्रै गोसारो आरो गुबैयै उन्दै गथ'फोरनि थाखाय खैफोद गोनां जानो हागौ। खसराया मोनसे बारजों सोमजिनाय बेराम जायनि जाहोनाव लोमजानाय, गुजुनाय आरो बिगुरनि खामनाय जायो। गोब्राब थासारियाव बियो थैनोबो हागौ, जायनि थाखाय टिका थुनाया जोबोद गोनांथार। खौरां मोन्नाय बादिब्ला बे गोसारनायनि गुबै जाहोना जादों भेक्सिन थुनायनि हारआ खमायनाय। गोबां गथ'साफोरा भेक्सिन लानो हायाखैमोन एबा भेक्सिन लायाखै। दायो डक्टरफोरा बिमा-बिफाफोरखौ बोसोन होगासिनो दं दि जुदि बिसोर लोमजानाय एबा बिगुराव खामनाय बायदि लैखोन नुयोब्ला गावनि गथ'फोरखौ देहा फाहामसालियाव लांनो नांगौ। गिबि फाहामथाया गोब्राब जेथोफोरखौ होबथानायाव मदद होनो हागौ। गुबुन मोनसे खौरांआव दङ कक्राझार आरो दतमायाव बिपिएफ आरो इउपिपिएलनि बिजाथिफोरनि गेजेराव थोंजोङै दावहा। कक्राझार एसडिबिआबआव बिपिएफनि बिजाथि आरो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारीनि बिसि सेउलि महिलारी आरो इउपिपिएलनि बिजाथि आरो दानि एमएलए लरेन्स इस्लारिनि गेजेराव आरो दतमा एसडिबिआबआव बिपिएफनि बिजाथि आरो दानि एमएलए रबिराम नार्जारी आरो इउपिपिएलनि बिजाथि आरो दोलोनि गाहाय नेहाथारि राजुकुमार नार्जारीनि गेजेराव बिसायख'थि फोसावदिंनाय। कक्राझार जिल्लानि मोनबा बियाबफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो नायथावना बादायलायनाय जानो हागौ। आद्रा थानाय बियाबफोराव गोबां खनायारि बादायलायनाय जागोन होनना साननाय जादों। कक्राझाराव बिपिएफ आरो इउपिपिएलनि बिजाथि फारियै महिलारी आरो इस्लारिया गोख्रों मददनि बिथा दं। सानैबो बिजाथिया भटारफोरनि मदद मोननो थाखाय गासैबो रोखोमनि नाजागासिनो दं। बियाबनि बयनिख्रुइ देरसिन भट होगिरि बर'फोरनि भटखौ सानै बिजाथिनि गेजेराव समानै राननायनि आसा खालामनाय जादों। नाथाय मुस्लिम भटफोरा इउपिपिएलआव थांनायनि जाथावना दं मानोना कंग्रेसनि आखायाव गोख्रों बिजाथि गैया। फारसेथिं हिन्दु भटफोराबो गावस्रानायनि आसा दं। गोबां आदिबासिफोरनि भटआ इउपिपिएलआव थांगोन होनना साननाय जादों। फारसेथिं राजबंशी भटनि बांसिन बाहागोआ बिपिएफनो थांनायनि जाथावना दं। बेबादिनो दतमानि इउपिपिएलनि बिजाथि राजुकुमार नार्जारीआ बांसिन मुस्लिम भट मोननो हागौ आरो बर'नि भटआ बिपिएफनि बिजाथि रबिराम नार्जारीजों गावस्रागोन। नाथाय बिपिएफआव इउपिपिएलनि गोबां गागि दैदेनगिरि आरो दोलोनि गोख्रों सुबुंफोरा हाबहैनाया दतमा इउपिपिएलनि थाखाय जिंगासिनांगौ जानो हागौ। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।